खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मास्टार माइन्ड दिलवार हुसैननि दैदेननायाव सोरखारि बिथांखि होनायनि मुङाव सरासनस्रा रायजो राजाफोरनिफ्राय गोलाव समनिफ्रायनो रां लुथिबोनाया दा फानाव नांबाय गासै 7-8खौ हमनो हादों मरिगाव पुलिसा लोगोसे दुथांफोरनिफ्राय गं 521 एटीएम कार्डबो मोननो हादों फोरमायथिनो गोनांदि दिलवार हुसैननि दैदेननायाव मोनसे हान्जाया प्रधान मन्त्री फसल बीमा योजना बिथांखिनि गेजेरजों रां अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदोंमोन आरो बे बिथांखिनि गेजेरजों रां होनो थाखायनो दुथांफोरा नंखायै खामानि मावबोदोंमोन बेखौ हमनो थाखायनो आसाम पुलिसा गोलाव समनिफ्रायनो संदानबोदोंमोन दा गमामायैनो मास्टार माइन्डखौ गुवाहाटियाव भारा थानाय न'निफ्राय हमनो हाबाय आरो दुथांनाव सोंनाय फिननाय लानानै गं 521 एटीएम कार्ड सुइप मेसिन फिंगार प्रिन्ट थानाय मेसिन गोबां सुबुंफोरनि फट' आरो एप्लिकेशनखौ हमनो हादों आरो बे दायाव गासै 7-8खौ हमनो हाबाय होननानै फोरमायथिदों आरो माखासेखौ हमबावगोन होननानैबो फोरमायथिदों मरिगाव पुलिसा बिटिसि सोरखारखौ 1 सेकेन्डआवनो सिफायनो हुमखि जायनाखि रोजा रोजा बर'फोरा जिउ दान होनानै हाग्रा बंग्रा थानानै आरो माखासेया सान्दुं अखा राजा लामा रेल लामा जथेनानै बिएसि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा खालामनानै लाबोदों दा बे समाव बिटिसिखौ बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआ जयैनो सालायगासिनो दं नाथाय बर'फोरा जिउ दान होबोनायनि उनाव बिटिसि सोरखार सोलिबाय थानायखौ बिटिसिनि इएमआनो 1 सेकेन्डआवनो सिफायनो हुमखि अब्ला बिटिआरआवबो बिजेपि दोलोआसो गोहोगोरासिन जाबाय नामा बेयो रायजो राजाफोरनि सोंथि 1 सेकेन्डआवनो बिटिआर सोरखारखौ सिफायनो होननानै बिटिसिनि सावस्रि बिफाननि इएम अरुप कुमार देआ हुमखि होनायनि सायाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बुंथिदोंदि इएम अरुप कुमार देनि बे बिबुंथिखौ लानानै बिजेपिनि नेशनेल प्रेसिडेन्टनिसिम लाइजाम लिरहरनाय जाबाय एलायन्सआव अदेबानि लोगो दोलोआव थानानै सासे इएमआ बेबायदि बुंनाया एलायन्सनि थाखाय मोजां नङा आरो सोरखारनि इमेजनि थाखायबो मोजां नङा बेखौ सासे इएम जानानै साननो नांगौमोन होननानै बुंथियो राजु नार्जारिया आरो मा जाहोननि थाखाय 1 सेकेन्डआव सोरखार सिफायनो खोथा बुंथिदों बेनि सायावबो खेंफोरथि होनांगौ आरो बुंफ्लांदोंबा निमाहा बिनांगौ होननानैबो बुंथियो राजु नार्जारिया लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदोंदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव प्रमद बर'आ बिटिआरनि गाहायनि बिबान लानानै मोजां खामानि मावगासिनो दङ गोबां मोजां बिथांखिफोर लाबोदों जायजों रायजो राजाफ्रा जोबोद गोजोनदों नाथाय सासे इएमनि बेबायदि बुंनाया जेबो खामानि होआ इउपिपिएल आरो बिजेपिआ मोजां सोमोन्दो दं जेराव सोरखार बानायनाय आरो सिफायनायनि खोथा फैया होननानै बुंथिदों राजु नार्जारिया आरो अरुप कुमार देआ सावस्रि बिफाननि सासे इएम हिसाबै गेदेर बिबान दं बिथाङा जाहाथे गावनि बिबानखौ नोजोर होयो होननानैबो बुंथियो राजु नार्जारिया सासे इएमनि खोथाखौ लानानै खर' बाहायनो सानाखै होननानै प्रमद बर' बिथाङाबो फिननायखौ होयो आरो जेब्ला सम जायो बेनि सायाव सावरायगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ आरो हाग्रामा महिलारिखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा लेंहरदों होननानै खौरांगिरिफ्रा बुंनायनि सायाव प्रमद बर' बिथाङा फिननाय होयोदि जुदि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया लेंहरदोंब्ला बेनि फोरमान हो होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ ओजोंहाय गाव बुंनायनि सायाव बिजेपिनि इएम अरुप कुमार देआ खेंफोरथि होदों बिजेपिआ बिटिआरआव सानफ्रोमबो गोजौ फारसे थांगासिनो दं थांनाय 2015 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव सासेल' एमसिएलए देरहासारनो हादोंमोन बेनि उनाव 2020 मायथाइयाव 9 एमसिएलए देरहासारनो हादों अनजिमाया बांगासिनो दङ बे लेखायै फैगौ 2025 मायथाइयाव बिजेपिआ हारसिङै बिटिआरआव सोरखार दागोन आरो बिजेपिआ गोसो जायोब्ला मावनो हायै जेबो गैया होननानै फिननायखौ होयो अरुप कुमार देआ सासे गागि एसएस अफिसारखौ सासपेन्ड खालामबाय आसाम सोरखारा एसएस नरेन चन्द्र बसुमतारीखौ सासपेन्ड खालामबाय आसाम सोरखारा आसाम सोरखारनि फिसारि डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेडआव मावख'गिरिफोरनि रेगुलाराइजिं खालामनायाव गोबां बेले बेजे खालामनायखौ लानानै एसएस नरेन चन्द्र बसुमतारीखौ सासपेन्ड खालामनाय जादों बे खौरांखौ आसाम सोरखारनि डिपार्टमेन्ट अफ पार्सनेलआ नटिफिकेशननि गेजेरजों फोसावदों नटिफिकेशननि गेजेरजों मिथिहोनाय बायदिब्ला आसाम सोरखारनि बिथोनाव मोनसे गोजौ थाखोनि कमिटि दानाय जादोंमोन आरो कमिटिया रिपर्ट जमा होनाय बायदिब्ला एसिएस आरो आसाम सोरखारनि जइन्ट सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा जेब्ला फिसारि डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेडनि मेनेजिं डाइरेक्टरनि बिबानखौ लादोंमोन अब्ला बिथाङा मावख'गिरिफोरनि रेगुलाराइजिं खालामनायाव गोबां बेले बेजे खालामदोंमोन जायनि थाखाय बिथांखौ दा साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै मिथिहोदों कमार्शियेल गारि अदेबानि फालांगिनि थाखाय बाहायनाय जायखिजाया गारि जेरै बेटारि रिक्सा टेम्पु बायदि गारिफोरनि थाखाय मोनसे सनानि खाबु होदों आसाम सोरखारा जायखौ लानानै क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'आव हान्थामेलानि इउनियननि आफादगिरि आरो नेहाथारिफोरजों सावरायदों
आसाम सोरखारा फालांगियारि गारिफोरनि सायाव थांखि फोसावनायनि सायाव क'क्राझारनि DTO धजेन बसुमतारी बिथाङा फोरमायथिनानै होदों। फालांगिनि थाखाय बाहायनाय जायखिजाया गारि जेरै बेटारि रिक्सा, टेम्पु, ट्राक, डाम्पार, ट्रेक्टर, उइंगार, पिकआप भेन बायदि गारिफोरनि टेक्स आरो फोरमान बिलाइ अदेबानि फिटनेस सार्टिफिकेटनि सायाव आसाम सोरखारा थांखि फोसावदों। जुदि गोलाव सम फिटनेस सार्टिफिकेटआ फेल जानानै दंब्ला आरो गोलाव समनिफ्रायनो टेक्स होआखैब्ला बे दान मोनथामनि गेजेराव खामानिफोरखौ मावनानै लायोब्ला गोबां रेहाय मोननो हागोन। जेरै गोलाव समनिफ्रायनो फिटनेस सार्टिफिकेटआ फेल जानानै दंब्ला बे दान मोनथामनि गेजेरावनो बानायनानै लायोब्ला गोबां रेहाय मोननो हागोन। जेरै फिटनेस सार्टिफिकेट फेल जानायनि थाखाय सानसेयाव 50 रां जुरिमाना फोनांनाय जायोमोन। बे लेखायै बोसोरसेयाव 8,250 रां जुरिमाना होनो गोनां जायोमोन। नाथाय बे दान मोनथाम मैयानिफ्राय लानानै 15 अक्ट'बरसिमनि गेजेराव आपडेट खालामनानै लायोब्ला साखा खबथाम गारि जेरै बेटारि रिक्सा, टेम्पु बायदिया सानसेयाव 10 रांल' जुरिमाना होनो नांगोन। जेरै सानसेयाव 10 रांल' जुरिमाना होनो नांगोन। बे लेखायै बोसोराव जुरिमानाया 3,600 रांल' जागोन। बेबायदिनो डाम्पारा सानसेयाव 25 रांल' जुरिमाना होनो गोनां जागोन। साखा खब्रै गारिया सानसेयाव 20 रांल' जुरिमाना होनो गोनां जागोन आरो ट्रेक्टरा 15 रांल' जुरिमाना होनो गोनां जागोन। थिग बेबायदिनो टेक्सनि बेलायावबो गिबि दानावनो अदेबानि जुलाइ दानावनो टेक्सखौ होयोब्ला 50% रेहाय मोननो हागोन। नैथि दानाव टेक्सखौ होयोब्ला 20% रेहाय मोननो हागोन आरो थामथि दानाव टेक्स होयोब्ला 10% रेहाय मोननो हागोन। बे सनानि खाबु होसेयावबो दान मोनथामनि गेजेराव फिटनेस सार्टिफिकेट आरो टेक्स होनायखौ मावफुंनानै लायाब्ला बेनि उनाव जानो हागौ नोंथांनि गारिखौ न'निफ्रायनो लायगोन आरो स्क्रेपआव दैथायहरगोन होननानै फोरमायथिदों DTOआ। चिरां जिल्लानि बिरहांगावआव गेदेर जाथाय। लामा गाज्रि जानायनि थाखायनो जिउ खोमानो गोनां जादों सुदेम नार्जारी मुंनि बर' सुबुङा। मख'नो गोनांदि सुदेम नार्जारीया एल्ट' गारिजों फैबाय थादोंमोन। नाथाय लामानि गेजेरावनो गेदेर हाखर थानायनि थाखाय लामानि जिंनि हाखराव बेलथायहैदों एल्ट' गारिया, जायजों बिथांनि जिउ खहा जादों। बे जाथाया मोनानि समावनो जानो मोन्दोंमोन, नाथाय रावबो नुसनाखै। अखानायैसो हाखरनिफ्राय सुदेम नार्जारीजों लोगोसे बिथांनि एल्ट' गारिखौ बोखांनो हादों। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथाया मोनानि फ्राय 9निफ्राय 10 रिंगासो समनि गेजेराव जानो मोन्दों। खाथि खालानि सुबुंफोरा लामायाव गोबां सोदोब जानायखौ खोनानो मोन्दोंमोन, नाथाय टर्च सेरनानै नायहरदोंमोनब्लाबो जेबो नुहुराखैमोन। बेनि उनाव अखानायैसो रायजो राजाफ्रा हाखराव गोग्लैनानै थानाय AS 25J6335 नम्बरनि गारिखौ नुनानै पुलिसनो खौरां हरदों। उनाव पुलिसा नुजाथिफैदों आरो पुलिस आरो रायजो राजाफ्रा जयैनो एल्ट' गारिखौ हाखरनिफ्राय बोखांदों आरो एल्ट' गारिनि सिंनिफ्राय सुदेम नार्जारीनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। रायजो राजाफ्रा अजद होनाय बायदिब्ला लामा गाज्रि जानायनि थाखायनो बे गेदेर जाथाया जानो मोन्दों। बेनि सिगांबो लामायाव हाखर थानायनि थाखाय सोरबा सोरबा गोग्लैनानै आथिं आखाइ बायलांनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। नाथाय बे खेबाव गेदेर जाथाय जादों। लामाखौ मोजां खालामनो थाखाय PWDनो गोबां मिथिहोनायबो जादोंमोन, नाथाय लामा बानायनानै होआखै होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। चिरां जिल्लायाव दैबाना जानानै रिलिफआव थानांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैनायजों लोगोसे गोनां मुवा बेसाद आरो जाग्रा आदार हैदों चिरां जिल्ला BPF आरो चिरांदुवार ब्लक BPFआ। बिथांमोनहा देवस्रि VCDCनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामियाव दावबायहैदों आरो गुदि फरायसालियाव रिलिफ थानाय रायजो राजाफोरनो मदद हैदों। जेरै माइरं, दालि, थाव, मुलि, दै बायदि बायदि जाग्रा आदार हैदों बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिदों दि बे ओनसोलाव फ्राय बोसोरफ्रोमबो दैबाना जायो। बेनिखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया अरायनि थाखाय राहा खालामनानै होनो खोथा होदोंमोन, नाथाय दिनैसिमबो राहा खालामनानै होआखै। बेनिखायनो जाहाथे BTC सोरखारा आसाम सोरखारजों सावरायनानै अरायनि थाखाय राहा खालामनानै होयो, बेनि थाखाय खावलायहरो BPFनिफ्राय। लोगोसे जायनाखि रिलिफ केम्पआव 100नि गोबां गथ'साफोर दङ आरो गोरबोआव गोनां आइजोफोरबो दङ, बेनिखायनो बिथांमोननि थाखाय थोजासे नांगौ मुवा आरो आदारफोरखौ जाहाथे होयो, बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरो BPF दोलोनिफ्राय। फिन मैदेरनि उदखार। मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमादों बिजया बर' किसाना। बे खेबाव उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय आसाम अरुणाचल प्रदेश सिमानि हाजोगुरियाव मैदेरनि उदखार आरो मैदेरनि उदखारजों जिउ खोमानो गोनां जादों हाजोगुरि गामिनि 60 बोसोर बैसोनि बिजया बर' किसाना। फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि 9निफ्राय 10 रिंगासो समाव मैदेरनि फालोआ अरुणाचल प्रदेशनिफ्राय ओंखारबोदों आरो लेबार क्वार्टाराव उदखार खालामफैनानै माइ माइरं जाफैदों। बेयावनो मासे मैदेरा बिजया बर' किसाननि न'खौ सिफायनानै बिथांखौ बुथारलांदों। जाथायखौ खौरां लाफैदों माजबाद दखरा हाग्रा मावख'नि बिबानगिरि
जगदीश बसुमतारी बिथांजों लोगोसे बिथांनि हानजाया आरो गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय उदालगुरिनि देहा फाहामसालियाव दैथायहरदों। जायनाखि बिजया बर'आ हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ गोमादों, बेनिखायनो पस्टमर्टेमाव रोखा जानायनि उनावनो बिथांनि नखरनो 4 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बिथांजोनि अनगायैबो उदालगुरियावनो पानेरि पुलिस थानानि सिङाव थानाय औरंगाजुलि साहा बागानाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ गोमादों। जिउ गोमानाय सुबुङा 47 बोसोर बैसोनिमोन आरो बिथांनि मुङा राजु क्याउन्ट। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।